हरखाबै नोंनि मोदोमाव गुफुर जिजों फानफबना दोननाय आं नुफैदोंमोन आरो जोंनि न'आव होंगो दोंगो मानसिनि थुबुर। दसे सम गोमोहाबदोंमोन आयै आं। खुगायाव राव गैयै बबि जाना थाद'दोंमोन। फोथायनो गोब्राब मोनदोंमोन आयै, नोंदि हरखाबै जोंखौ बेबादि नागारलांगोन, माब्लाबाबो सानफेराखैमोन आयै। बेसेबा खाराव माराव, हज्रिखाव हज्रिखाव गाबज्रिदोंमोन आयै नोंखौ। नाथाय आयै, नोंदि राव होआखैसै। बेसेबा गोदो गोदो उन्दुलांदों आयै, आरोबाव नों सिखारफिनाखैसै। गोसोआव जाखांफैदों आयै दिनै, गोसोआव जाखांफैदों आयै दिनै नोंनि रैरुब महर, जारौ गुस्थिनि मिनिस्लु मिनिनाय, आंखौ अननाय, खुदुमनाय, बामनाय, आं गाबनाय समाव आंनि मोदैखौ हुगारना होना गावनि दुंब्रुद बिखायाव बजबना लानाय। नोंनि अननायजोंनो बे समायना मिथिंगाखौ नुनो मोनबाय आयै। गियान फोरोंलांबाय आयै नों जोंनो, इसोरखौ गिनो, मोजां गाज्रिखौ सिनायनो। बावनो हाया आयै नोंनि बे गोथार अननाय। बोर सारस्रि हरदो आयै दिनैबो। नोंनि होलांनाय मोजां बोसोनखौ लानानै जिउआव अरायबो हान्थिलांनो।